बेलेनो हामबाय चिनी थांनाय 20 तारिखआव नभेम्बरनि 20 तारिखआव आगरतला प्रेस क्लाबाव सेंट्रल एक्जिक्यूटिव कमिटी मीटिंगआव डिसीजन नामान मुताबिक जों बसखां 13 तारिख डिसेम्बराव चाकमाघाट और जों कैसा मास गेदरिंग खायना थांग दङ और मास गेदरिंग नि प्रिपेरेटरी कमिटी चिनी जों जगाव मीटिंगआव आसुलायजा इनके जेहेतु चिनी प्रोग्राम चाकमाघाट बा अवन बागै जों चिनी फर्स्ट प्रिपेरेटरी कमिटी मीटिंग ओ जगानि चिनी डिविजन नायकल दंनाय बरम गरम सुनिल लेबर माननको आसुलायै बसखांनि प्रोग्राम नि जतु किसु सालायमुं सालायका एपे डिसीजन नालायका इनके along with division committee members along with division committee members इनके जों तिबो जे डिविजन अब हाके तेलुमुरा ईस्ट डिविजन कलायो अब खय डिस्ट्रिक्ट अंडर जों ताबो जेहेतु जा जों कक सालायबेका जों फिल्ड नायलायबेमा परे ओ जागा जों जतु किसु और फिल्ड नि जतु सामुनो जों बारजा याखलायने के जों चिनि कोयमुं तंनाय बसखां 13 तारिख नि जे मास गेदरिंग में सक्सेस खायना बाबे चिनी पार्टी आईपीएफटी ने लाइक माइंडेड बरो बा जोनो जरा सपोर्ट खाय दंनाय रो बा जरा तिप्रालेना जादारनाय रो जों बरनो जतनो चिनी ओ जे मास गेदरिंग बा लुकुथुम पांडावो फायमा जा फायना बाबे नोंनि मीडिया थ्रुते जों कोय हरो abo semanai mato je pungsa maso tau biji to thanga ke sing semanai abo busuk takna sini target tamai mat pungnai